बेनो खोथाया जेबो नङा बिसोरो दुरबल आरो बिसोरो जोंनि बे काउन्सिलखौ सालायनो हानाय बिसोरो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअ कालेक्ट खालामनानैहाय आरोबाव नोंसोरजों सावरायनो नुजाफैबावनाय जाबाय स' रायजोफोर आङो दिनैनि समावहाय माखासे गोनांथार भिडिअफोरखौहाय आरोबाव लानानै फैबावबाय नायलांदो रायजोफोर गिबिसिनथारावनो जोङो नैबे बनसुनि सायाव जोङो सावरायलायगोन नैथियाव जोङो नैबे BKWS नि बाहेरायाव थानाय सासे दैदेनगिरि BPP होननाय पार्टिनिफ्राय माखासे बाथ्रा खोनानो मोनदों आङो बिनिफ्राय जोङो सावरायलायगोन थामथियाव जोङो BPF नि CM हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों सावरायलायगोन ब्रैथियाव जोङो नैबे जे UPPL पार्टिनि CM बिथांनि सायाव जोङो खोनासंलायगोन हाग्रामा महिलारि आरो UPPL पार्टिनि CM बिसोर सानैनि कुइसन आरो एन्सार बेखौ नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय आङो हगारनानै होगोन बे समाव जों सावरायनोसै नोंथांमोना नायदो बनसुआ थांनाय बोसोरनि बायदिनो दिल्लीयावहाय थांनो ओंखारदों 18 अक्ट' खालार खालि दा फारसेथिं ST नि दावराव फारसेथिं भारतआवहाय विन्टार सिजननि एसेम्ब्लियाबो पार्लामेन्टआवहाय सोलिगासिनो दङ दा बे समावनो बिथांमोना बड'लेण्ड बिनो थाखाय दिल्लीयाव थांगोन सिगांनि बोसोरावहाय आङो नुनो मोनदोंमोन जोबोर गोबांथार सुबुं अनजिमानि फरायसाफोर आरो माखासे लिडारफोर नाथाय बे समाव आङो नुनो मोनबाय नायदो नोंथांमोना बेसेबां दङ मात्र दर्जन मोननै मोनथामल' दङ बेयावहाय अब्ला रायजो राजा नोंथांमोन रायजोआ सापर्ट खालामाखै फरायसाफ्राबो सापर्ट खालामाखै दैदेनगिरिफ्राबो सापर्ट खालामाखै नाथाय बनजित मन्जिलनि जे आखल आखु बिथांनि साननाय हनाय बेखौहाय जायफ्रा साननो रोङाखै मोनथिनो रोङाखै बैसोर बायदि फरायसाफ्रा बे बनजित मन्जिलमोनजोंहाय दिल्लीयाव थांगोन नोंथांमोना नाय ओरैहाय दा बिसोरखौनो आं बुंनाय जादों बुंनो थाङोब्लाना नोंथांमोना गाज्रि दामोन फंबायफोर बिनानावफोर नाथाय आं बेखौसो नोंसोरनाव कुइसन सोंगोन नोंसोरो जुदि कलेजाव फरायबायब्ला इडुकेटेड मानसिब्ला अब्ला बबे नोजोरखौ नायनानै बड'लेण्ड बिनो बनजित मन्जिलजों थांफानो नागिरखो ना दिल्ली नायहैगोन ना मा बुङो रायजोफोर दिल्ली नायहैयोब्लालाय नायहैनानै फै नाथाय आं नोंसोर बायदि बिनानावफोरखौहाय बेबायदि साननाङा माब्लाबाबो जाजानोबो लुबैया नाथाय नोंसोरखौ इउनिभारसिटियावहाय फरायदोंब्ला जुदि नोंसोरो अब्ला नोंसोरो गावसोरनो निजे साननांगोन बड'लेण्डआ माब्रै जागोन दा बड'लेण्डखौ बे बनजित मन्जिलमोनखौहाय सापर्ट खालामग्रा BPF पार्टिनि CM हाग्रामा महिलारियानो जाया होननानै बुंदों आरो आसाम गभर्नमेन्टनि मोखाङावनो रायजो राजानि सिगाङावहाय थांनाय 12 अक्ट' खालार खालि क'क्राझारनि अरुणोदय स्किम होनाय समावहाय आइजोफोरनि मोखाङावनो बड'लेण्ड नाङा जोङो आसामखौहाय बुखावा मोजां जानाय नङा होनदों अब्ला बबे मोखांखौ बबे महर मुस्रिखौ लानानै नोंसोरो दिल्लीयावहाय बड'लेण्ड बिनो थांनांगौ जाखो आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया जाय बाथ्राया थार बाथ्रा बेखौसो आं नोंसोरनो फोरमायदों माखासे BPF खौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्रा खंख्ला गोसोनि मानसिफ्रा नेर' माइन्डनि मानसिफ्रा बेखौ सहायनो हायैनि गाज्रि कमेन्टबो होग्रा दङ सिगिग्राबो दङ नाथाय आङो लिगेलनि बाथ्रा बुंनायावहाय आं रावखौबो गिया रायजोफोर मिथिबायना सिरा खोथा बनजित मन्जिलमोना सप्तासेनिफ्राय लानानै बिसोरो सिन्डिकेटनि दावरावबो जालायगासिनो दङ हारिनि थाखाय पार्टी ओंखारनाया बबेबा सिन्डिकेटखौ लानानै दावराव दावसि सोमजियो नामा आरो बिथाङाथ' ST होनायनि बेलायावहाय माब्लाबाबो ओंखारफायाखैबो ST होबथानायावबो थांफायाखै अब्ला माथो बड' स्टुडेन्टस इउनियन जाखो बेलाय अल बड' स्टुडेन्टस इउनियना दिनैहाय थैसोम नाजादों दिपेन बर' सारमोन बायदिया नीलकान्त गयारीमोन बायदिया ओरैहाय सिसि थवानि आदित्य खाख्लारिमोन बायदिया बेसेबां थैस' थांस' हारिखौहाय रैखा खालामनो नाजादों नाथाय बे बनजित मन्जिलमोन बायदिया साज्रांज्रां ससियेल मिडियायाव ससे बाथ्रा बुंनानैहाय सिरि थादों
ओंखारफादों नामा? एना एनि जानानै बड'लेण्ड बिनानै जेबो लाब गैया। गासैबो खौसे जानानैसो बड'लेण्डखौ मोनगोन। सोरबाया 3 दर्जन, सोरबाया 4 दर्जन, सोरबाया 5 दर्जन आलदा आलदा बड'लेण्ड बिनानै बैनो एसे बेनो एसे बेनो एसे बोख्लाबनानै बड'लेण्डखौ रानना हरनाय नङा भारत सरकारा। नोंथांमोना फरायबाय, नोंसोरो इउनिभारसिटियाव फरायग्राला नोंसोरो बुजिखागोन। आं इसेबां बुंनो सानला रायजोफोर। बे समाव फैदो नैथियावहाय BKWAC नि सासे डायनामिक लिडार ओंखारदों रायजोफोर। जाय मानसिया काउन्सिलखौहाय बानायनानै होबाय। बोसोरनि उनावहाय काउन्सिल होननाय सोदोबानो BKWAC आलादा काउन्सिलानो गैयामोन। बेखौ दानानै होखांनायनि उनावहाय दाग्राखौहाय दिनै रायबाय। नंखाय नंदों नामा? खोनासं ससे। जेबो नङा, बिसोरो दुरबल आरो बिसोरो जोंनि बे काउन्सिलखौ सालायनो हानाय बिसोरहा क्षमता गैया। आरो सोरखौबा माबा मोनसे धमकी बा माबा मोनसे रायलायनानै बिसोरो माबा मोनसे फान लाबोनो हानाय बिसोरहा क्षमता गैया। बिसोरो टटेलि फेलर आरो दुरबल। दिनै 5 बोसोर बारलांबाय। बे 5 बोसोर बारनायनि उनावबो दिनैसिम खुनु भिलेज नटिफिकेसन बिसोर खालामनो हायाखै। आरो मा दिनै बुंनांगोन, ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे बाथ्रा। दिनै सेन्ट्रेलाव BJP सरकार, आसामाव BJP सरकार आरो जि दादों माने दा सालायगासिनो दं इन्टारिम बा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ, दा बे सरकाराबो दिनै BJP। होमबा बे सुवा अबाव माने बाजिना दं, माने सोर माने बेखौ हमथाना दोनदों? मानो होनबा सरकारानो बिसोरनो जोब दिनैसिम मानो जाहोनो हायाखै? BJPयानो BJP जोब बिसोरो। बे मा खनायाव मा जाना दं माने बेखौ जों बुजिनो हायाखै। सारा आसामनि जेसेबां जों दिनैसिम जिल्ला दाबाय, दिनैथ' रायजोफोरा खुब पजिटिभ। मोनफ्रोमबो जिल्लायाव जाबायदि बरायदों, जाबायदि जोंखौ मोजां मोनदों, बे बेलायाव नायबाथ' रायजोफोरा जों माने फुल पजिटिभआव दं। आरो दिनै सारा आसाम BPP नोंथांमोना मा सानो? BPF पार्टिनिफ्रायनो सोरजिजानाय मोनसे पार्टि बिबो। आउट अफ BTC नि BKWAC नि बेखौहाय सालायनो हाग्रा रावबो गैया जाहैदों गावनि अनगायै। नोंसोरो मा बुंनो सानो? आंथ' नुनो मोनदों रायजोफोर, BKWAC आवबो गाम्बारु ना समबारु बिसोर बायदिनि मानसिनि थाखायनो बिसोरो थेर बेथेर जालांजोबगोन। गाव गावबागावनि उदै सुफुंग्राल' जाहैगोन बिसोरो। मिथिबाय दा? दा बेफोरखौ नोजोर होयोब्ला जायया काउन्सिल बानायनानै होबाय बियो मावलाबो मावख'नो हायाखै, नाजालाबो जाफुङाखै, मावनानै होजायाखै। एना एनि खालामलायनायनि थाखायनो बेखौ साननो रोङि सासे दैदेनगिरि बिबो। मिथिबाय दा? समाजावहाय गुबुंले खालामनानै होग्रा। बिनि रावखौ खोनासङोब्ला आं बिदिसो सानो। मान सन्मानखौनो होनो रोङाखिसै BKWAC नि जायफ्रा मा होनो फाउन्डारखौनो होननानै बुंदो, गायसननानै होजेननाय, बिसोरखौ मान सन्मानखौनो होनो रोङाखिसै। बेखायनो आं बुंदों बिथाङा सासे मान सन्मान होनो रोङै सासे दैदेनगिरि नोंथांमोननि गेजेरावहाय। अब्ला खोनासंदो रायजोफोर, जोंहा BPF नि CMआ मा बुंदों। नैबे दा लामाया जाहैबाय प्रमद बर'आ आगोलाव होलांखानाय सेंसन जानाय लामा। खिन्थु बिथाङा बे लामाखौ गायसननानै खामानि मावनायनि आराम्भखौ खालामनानै गालांनांगौमोन, खालामाखिसै। दिनैसिम आं जेसेबां आसाम मालानि लामा गायसनबोदों बा बहाबा बिल्डिं गायसनबोदों, बेफोर गासिबो प्रमद बर'नि दिनाव सेंसन जाखानाय। खिन्थु बिथाङा गायसनाखै। खार'ना मा बुजिनो हाया। मथथे जों बेखौनो बुंनो हायो, जेराव थाखा फैसा गैया, जेराव मोनजाया, बियो बे खामानिखौ आखाइ होआ। आसाम मालानि गेजेरजोंहाय माखासे मावनो गोनां खामानिखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खर' सादों। बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनदों। नाथाय बे अन्थाइ खाम्फाखौहाय बेसेबां बोसोरनि उनावहाय बे अन्थाइ खाम्फानि गायसननायनि लामाखौहाय साक्सेसफुल खालामगोन बेखौ नोंथांमोना नोजोर हो। आरो बिथाङा जेब्लायबो आङो बिनि खुगानिफ्राय खोनाबाय थादों प्रमद बर' सारखौहाय रायनाय ओमफ्राय बदनाम खालामनाय। आं बेखौल' नुबाय थादों। मावनो गोनां खामानिखौ मावदो, मानोथो UPPL पार्टिखौ थांखिबाय थाबावखो? बै समावहाय UPPL पार्टिनि
प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारिखौहाय गाज्रि खोथा लानानैहाय बखिबाय थानायमोन नामा? सिरि सिरि मावदों खामानिखौ। दिनै बे समाव मावदो, सम होआखै, 3 बोसोरल' सम होदों, बहाथो मावनो हानांगौ? दोंसे आसाम माला मावनांगौब्ला बेखौनो 2 बोसोर 3 बोसोर समाय लाखायो। अब्ला मावनोसै सम सफैनाय समावसो नोंसोर बायदि मानसिया नायनो हायैनि, थाथेरनो हायैनि अधर्ज जानानै गुबुन हारिनोहाय हा फात्ता होगोन होननानै एसटि जासिनानैहाय भट लानानै देरहादों। मावनांगोन बे समाव माव। दानिया खोनासं इउपिपिएल नि सीएम मा बुंदों। आंबो नायदों जे बिथाङा बुंदों जे बेथ' आमखानिसोमोन, आमखानि समनिसोमोन, ओरैमोन। दा बेखौ बिथाङा गावनि पकेटनि सानदोंमोन नामा मादोंमोन नामा बेखौ आं नुदों। आं बेखौ बिथांखौ बुंनो सानो जे बिटिसि एकर्ड जानायनि उनाव माखासे जिफोर इनफ्रास्ट्राक्चार जादों, माखासे माने एफा एनै, बै इनफ्रास्ट्राक्चारफोरा खोब सास्टेनेबल एबा दानि जि मडार्न माखासे फेसिलिटिसफोर एबा जिखिनि प्रभिजन्सफोर बेफोर गैयामोन। दा 2020 मायथाइनि एकर्डआव जों जिखिनि इन्स्टिटिउसनफोर मोनदों, बै इन्स्टिटिउसनफोर, बै जोंनि माखासे जोंनि जि इन्डास्ट्रियानो जा बा फुड प्रसेसिं इउनिटआनो जा, जेफोरखौ जों मोनदों, बेखौ जोङो मोनसे दानि आथिखालनि थासारिजों गोरोबनाय स्ट्राक्चार बानायनो होननानै थिक खालामदोंमोन। गिबि बोसोरावथ' कभिड जाबाय। कभिडनि थाखाय जोङो सरकार दादोंब्लाबो बोसोरसे खामानि मावनो हायाखै। उननि बोसोराव जोङो माखासे कनसालटेन्ट लाबाय। फार्स्ट कनसालटेन्टफ्रा खामानिखौ मावनो हायाखिसै। बिथांमोना माखासे थासारि, माखासे सिन्था खालामनानै सोरबा सोरबा गारबाय। उनाव जोङो मोजां कनसालटेन्ट लादों। जाय कनसालटेन्टफोरा एसे टाइम लानानै कमप्लिट स्टाडि खालामनानै बिथांमोना डिपिआरखौ बानायदों। आरो दिनै स्पर्ट्स एकाडेमि, बियो मोनसे हाइब्रिद मडेल। फार्स्ट जोङो बिदोंमोन जे बेवहाय स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानांगौ। नाथाय मणिपुरनि स्पर्ट्स इउनिभार्सिटिया दाबो कमप्लिट जायाखै। आरो बे स्पर्ट्स इउनिभार्सिटि कनसेप्टखौ भारत सरकारा बारा दा एनकारेज खालामाखै। दा ओंखायनो बिथांमोना जोंखौ लुबैदों जे नोंथांमोना फरायनो थाखाय नांगौ ना गेलेनो थाखाय नांगौ। जों बुंबाय जे फरायनोबो नांगौ, गेलेनोबो नांगौ। दा ओंखायनो बे एकाडेमिखौ गोदान मोनसे हाइब्रिद मडेल खालामनानै डिजाइन खालामनाय जादों। दा ओंखायनो सम लादों। दा बेखौथ' 10 बोसोरनि थाखाय खालामाखै, बे 100 बोसोर 200 बोसोरनि थाखाय जानांगोन। दा ओंखायनो बेस्ट अफ द बेस्ट कनसालटेन्टखौ लानानै जों डिजाइनखौ खालामदों। बड'लेण्ड मुभमेन्ट जि मार्टियार सालबारियाव, जायखौ दाख्लै बिथांमोना मायबा केन्सेल खालामबाय, माबा खालामबाय, निउस ओंखारदो, बे बिराद आनफर्चुनेट। दा बेबायदिनो जोंहा अर्गेनिक मेन्युर, आजिखालि केमिकेल फार्टिलाइजारजों मानसिफ्रा गोबां केन्सार जादों, पेस्टिसाइड जानानै बेराम जादों। दा ओंखायनो जोङो अर्गेनिक मेन्युर प्रडाक्सन सेन्टारनि थाखाय जोङो बानायदों। बेम्ब'नि थाखाय जों बानायदों। दा बेफोर गासैखौबो नेशनेल हाइवेनि बुथ साइड एम्प'रियाम बानायनो थाखाय जोङो थिक खालामदों। উন্নয়নৰ বাৰ্তালৈ পৰ্বতঝোৰাত উপস্থিত বিটিসি প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰী। একেদিনাই দুটাকৈ পথৰ শিলান্যাস হাগ্ৰামা মহিলাৰীৰ। অসমমালা আঁচনিৰ অধীনত নিৰ্মাণ হ'ব লগা বগৰীবাৰীৰ পৰা মহামায়া মন্দিৰলৈ টিপকাই সংযোগী পথৰ দৈৰ্ঘ্য 15.910 কিলোমিটাৰ। আৰু 2 টিপকাই গোসাইগাঁও সংযোগী পথৰ দৈৰ্ঘ্য 10.650 কিলোমিটাৰ।